हाय लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय नै जों दायो बाजाराव थांदोंमोन ओमफ्राय बाजारनिफ्राय फैबाय ओमफ्राय आङो दायो भिडिअ बानायनो गोसो जानायलाय भिडिअ बानायबाय लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांदो दाउ बेदर गोरानजों आलु भाजा बेनिफ्राय मैथाजों ना गोरान ओमफ्राय दाउदै रुनाय आलुगासिनो दाखालि बाजारनिफ्राय लाबोनायमोन ओमफ्राय उनाव एसे बोरैबा जालायबाय नै दायो आङो नै दाउदै रुनो नागिरदों दाखालि बाजारनिफ्राय बायनानै लाबोदोंमोन ओमफ्राय बेखौ रुनोसै आङो सानैनि दै नै बाबुजों आंजों ओमफ्राय लोगोफोर नै बाजाराव थांनानै ड्रेसखौबो सोलायबावलायला ओमफ्राय दा मैथाया मैथा लायनो दाउ बेदरखौ एवग्रोदों लोगोफोर दाउ बेदरा दा दै होदों नालाय एसे गोदौनानै दङ जोंहानि आइयानो संदों ओमफ्राय आं दा मोननैसो खोथा खोन्थानो सानदों लोगोफोर गोबाङानो कमेन्ट खालामनानै बुंहरदों जे आब'आ गुमैनि न'आव थाया नामा आब'आ गुमैनि न'आव थांला नामा होननानै ओमफ्राय मा होनो लोगोफोर आं दायो गुमैनि न'आवनो दंखायो गुमैनि न'आवनो थाखायोमोन ओमफ्राय दासान्दि जोंहानिया गुमैया माने मास मोननैनि थाखाय ट्रेनिं लानो गुवाहाटीयाव दंहैयो ओंखायनो आङो आलासि जानो फैनाय टाइमाव जोंहानि आइ बिखुनजोआ नानि बिफा फैयागौमानि न'आव फैथ'नाङा साननैसो थाहैथ' होननायलाय आङो दायो न'आव दंफैयो ओमफ्राय जोंहानि आइ बिखुनजोआ डिउटियाव थाङो नालाय ओंखायनो एसे डिस्टार्ब मोनो होननानै जोंखौ साननैसो न'आव थाफैनो होदो उनावबो गुमै फैबा थांगोन ओमफ्राय जोंहानि न'आ माने गुमैलानि न'जों जोंहानि न'जों खाथि खाथि ओरैनो 10 मिनिटनि लामा ओमफ्राय गारिफोरजों थाङोबाथ' 5 मिनिट 4 मिनिट बेखिनिल' लागोन ओमफ्राय आं बेखौनो बुंबाय लोगोफोर आंना मबाइलाबो बारा मोजां नङा दै बुंफ्लांबाय थायो आङो नायहैनोसैहाय आंहा दायो ओंख्रिखौ माने आइयानो संदो नालाय फुलेवलेव जायो लकेल ना गोरान न'आवनो फोराननाय ओमफ्राय मैथाजों एवनोसै दिनै दाउ गोराना आंना नै मैयायो मोनायाव एसे जानानै ओमफ्राय बुरजाद्राय जानायलाय एसे दोननानै फुङावबो एसे जाखांखांनानै ओमफ्राय बेयो सानजौफुआव ग्रोब जाबाय दाउ गोरान ओमफ्राय नै लोगोफोर गासैबो मोनजोबनानै जों दायो ओंखामखौ जानोसै लोगोफोर ओंखाम जानायखौ आङो देखायबाय थानो हाथ'नाय नंला लोगोफोर आंना दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच बाय बाय मा होनो लोगोफोर आं भिडिअ बानायफुबाय थानाय टाइमाव जोंहानि नानि आइमोना बिराद दावराव खालामनानै होयो ओंखायनो आङो भइस रेकर्डसो होनाय जायो गाज्रि दा मोनसे लोगोफोर दाबो मा जायो रायलायनायावनो गेजेर ससेयाव बिराद दावराव खालामना होयो ना होथावा बेसेबा आसुसु